प्रतिदिन हामलायनारो जोंनि पाब्लिकनो खालाय थांनाय जत थाखोफोरावनो हामलायनारो ओंखाय जोंनि नोंसोरनो गाहाम कुइसन जोंनिया जोंनि राजनितिक तीव्र मथा 12 घंटा स्ट्राइक जों दा बुलाखिया दा आबनो रोखोमनि जों श्री एडिसी एरिया सिंह 27टा जागा जोंनिया लामा कासुलाके पिकटिं खालायखिया आंखौ गाहाम करंखौनो जों भारत हाय गोबां जतनो फायनै ला बोरै जतनो फायनै पार्टिसिपेट खाया ओंखा गाहाम कोनो घटना रोंनायफोर मथा गाहामखौनो जों फायलायखिया ओंखाय जोंनिया 12 घंटा जे स्ट्राइक खालामनि आबोथ' जों एकटानो दाबि जों ग्रेटार डिपार्टमेन्ट जों खालामनि हांखो जों ग्रेटार डिपार्टमेन्ट जों सामानखौ सेन्ट्रेल ना जों प्रेस्टाइज होनांगौ बायदिबा जों साबखा सोबराव जोङो दाबि नायबा একটা কম দङ काप्रब जोंखौ आबुक्ति मासाव मानसि खोनाव ओंखाय जों काबियाखौ बराबर सेन्ट्रेल गभर्नमेन्ट नायबा ओंखाय जों दिनै ग्रेटार डिपार्टमेन्ट नतैनाय जों स्ट्राइक खालामनि मियानिसिल डिपार्टमेन्ट पुलिस हानिमानो ओंखाय जों अमाबस्याव 2021 बायदिबा 2021 सिमिसे जों ग्रेटार डिपार्टमेन्ट थैनाय जों आन्दोलन खालामबाय बे स्टेटनि तीव्र मथा आबो आसामिन हायखौ 2 बोसोर सिगां 2 बोसोर ग्रेटार डिपार्टमेन्ट थै जों आन्दोलन खालामनो आबो लगे लगे माने आबो तंगिया आबो सिन सानदै जों मा सानो तामुके अमनो थैनाय सिनि राजनीति सिनि लीडर of LOP सह सिनि बिके दिल्ली थाखो अमित शाह मालायखा प्राइम मिनिस्टार मालायखा हाबेन बर वेट एन्ड सी बरक नायनाय हिंतो साव नाके रानी वानसुक माने के ग्रेटार डिपार्टमेन्ट जों आसा दाबि दाति मैया नाके मैया फनो आनि विश्वास दं खावो ग्रेटार डिपार्टमेन्ट फर एडिसी उते किसा पावर बदय सेंट्रल गवर्नमेंट एडिसी पावर रिमान आवर का आशा को अमनता अनंत सक्सेस का तामुके सेंट्रल गवर्नमेंट तो आगिने सिंह खबर जात बरफ नायनाय के नायनाय हिनि सापानो सिनि महाराजा सिनो इंडिकेट पिसा kai सिनो साका बरनि सामन के समस्या मीटिंग को और सिनियर और सिनि एमडीसी एमएलए बा सिनियर लीडर मते ब मीटिंग आसुखा बिनि नावै हलो बाफ्रे इंडिकेट खायनो नायका जों कि ग्रेटार डिपार्टमेन्ट बादे खनो ताव सेंट्रल गवर्नमेंट जे एडिशनल पावर बारिनो हंखो जोंना दा मा एकटा बकक साका ओंखा जों साका ओंखा जों जदि जेरै माने आबो नागार लायगोन ओंखा जोंना दाबिना फनो जों ग्रेटार डिपार्टमेन्ट जों लिया खारिया जों आब्रति आन्दोलन खायनाका जों ताइबो मा खायलायनाय जोंना मिया 12 गोबां खायका जोंना खायनाय सालाव जों इनडिफिनिट अनिष्ट कालि बागे पर जों स्ट्राइक मा खायनाय आरो जों कक जाबाय जाथा नाथाका अंके जों भारत ताबुक पर्यन्त राजानो नासिनि गोबां लाफान दङ जोंनि डिप्ल'माथ गाहाम संगठन ओमफ्राय एदिसिनो तागारजलाव ओ सिनिया आं सु तागारजल एदिसि कक्सा ओभारअल डिपार्टमेन्ट कक्सनि सानाय नका जों किसिसा सिनि मा थानातै একটা डिसिप्लिन पार्टी खायनो थांका खायनो थांका बनि ब्लक कमिटि नांगौ डिस्ट्रिक्ट कमिटि नांगौ बनि सेंट्रल कमिटि नांगौ ताई बनि ग्रासरुट लेभेल प्राइवेट कमिटि है नांगौ आबो खावैनि संयाफोर खायसा पॉइंट सिनि डिसिप्लिन जों थिक मथे खायनो तामका डिसिप्लिन किसिसा गज दङ ताबो राजा नासिनि जों सिन बर जाय कांथम आंखो सिनि राजा तो हामब्ला बुजास बां तो खुलिनाय राजा नासिनि तावकोरा आइसिखौ मोजां बर बाहायनो आबो একটা सिनि संविधान गत भाषा अधिकार गाबो सांबादिकबो दङ सिनि गठन गतामनाय संविधानबो दङ संविधाननि 2 व्यक्ति द्वारा परिष्कार भावे सिजाब दङ आरो তিনি साननि दङ आबानिको आरो संविधानिको आरो परिष्कार से दङ একটা যদি पार्लियामेंट इच्छा खायजाके सेंट्रल गवर्नमेंट इच्छा खायजाके একটা स्टेट ना 3टा स्टेट पे खायदिमानो गवर्नमेंट याको क्षमता दङ आव कर्म सरकार सिरिमे और जे संता ग्रेटार डिपार्टमेंट सामान्य मो अमतो संविधान संशोधन से खेले नहीं जेटा आईन से तो हाय कोनो
आं दिनै सानना भारतीय संविधाननि 368 आर्टिकेल मथे जेखौ फानो भारतीय संविधान संशोधन खालामनो हाँ संशोधन खालामनो इनका पार्लियामेंटनि पहला पार्लियामेंट दामनाय बनफोराव एक बिल मोननाय बिल जों अब पार्सिनि प्रेसिडेंटनि अनुमति सुपारिश में पार्लियामेंट बिल हापन खालामनो खायने अब पार्लियामेंट पास जाके नहीं राज्य सभा पास जाके अब तब खालामो अब एक आईन खालामनो अब सम परिवार संविधान अब बबई दं अब तो फर्स्ट निया अब जेहेतु सिनी मीडिया बिसिन किसी बुंलारनि को बारो तो काबो तो चिन रहा हम बबई काबो मनजाका काशा पुतिका अब बबई को उनका कॉन्स्पिरेसी तब जों दङ अब हयतो तब बयनाबो फरेस्टनि को पुलिस तो हयतो इंक्वायरि खाय दङ अब खायसे साबनि याद दङ अब मनजाकना उनका सिनी सस्पेक्ट उनका 10 हयतो बर एक आरो जोंनो आतंक खायनायनि बागै हयतो अब लांगिना आरो खायका गलास दिके थैनो बाव किरमिने हयतो मानन किर हयतो बेसेट नि गारु हापा बेसे गनो सेल्टर का बथाजाक मन बा मुजा खमान हनि हयतो बरन बो सेट खायनाय दिके ताकिसे तुमो और आरएसएस सरदार दङैमोन आरएसएस तो फोर्स अफ बरन एक कन्विन्स खायनाय हां बरन आरो फानो एक आरएसएस बर खायफेनो आसाम खायमोन पुलिस तो इंक्वायरि खायदों इन्वेस्टिगेशन खायदों बहुत इन्वेस्टिगेशन खायमोन पर अब हयतो मानजाकना केबो तो जों कोन केबो एकमात्र बुंजेमान अब सिन किसा केबे मताय कोने आबाद बादे तो केबे मताय पुलिस तो बसन तो केबंलिया मोटामोटी जों काम करनो जों मिया सक्सेस जानो सायमोन कोन घटना बानलाया बसकानि नासिकमु अब तो जों मैं तो जों आंदोलन खाया तायो आंदोलन में खाने है जीवा और संघाटे टिप्रालेन तो जो जों मैं से कोई तो जों आंदोलन में खाने तमै बगी माले until unless जों ग्रेटर टिप्रालेन मैं से कोई तो सिनबरनि और टिप्रा हाउस परमानेंट सल्यूशन एकता सिनबरनि जे अस्तित्व अब जों फोरिन खानाय आबन बागै जों बुस्रांगो सोमनांखाखौ जों फिनबार लायनाय आंका ताइबो जों आंदोलन मा खायलायनाय जरालो आंदोलन आंका आमन बागै जों जतन आं तिनि सानमु जों जेखाय दङै दाखौ बखरखौ सिनथिबानि जों आबन बागै सिनथे मातनि नांका जों फिनबार मार लायनाय फिनस्टिकनि बागै अबनतै आं तामने बनो बरु जे प्रतिबाद खायमोन आबो तीन कतार को गया since 1967 सिमिनो যুব সমিতি যখন বিএসএফ যুব সমিতি নারী বাহিনী ক্রিকেট কর্মচারী সংগঠন যখন ফেব্রুয়ারি 6 শিডিউল মারনাय পুরো বিশেষ করে সিপিএম নিপগমা সাসনে আজ রাও বড় প্রতিবাদ খাই দশরথ সংবিধান ভারতীয় সংবিধানও আছে কোন ফল প্রভিশন করে ও যুব সমিতিनि নেতার বিএসএফ नि নেতার উপর আন্দোলন খাই দङ হ্যাঁ নেবর প্রতিবাদ খাই আজ রাওতা তা আন্দোলন উপর আবশ্যিক যখন রিগনাই বরকতি আন্দোलन खाई जों देशेब्र आफुर बाहायनो रिगनाय बरक तखार सिकुरु रक रोसे उनको गरे आफुर आफुर तखाय सान महाय एकटा बराफुर उनको प्रतिबाद खाई पक साका आमो तिनि कताल को गेदो ब्र प्रतिबाद खायनो ब्र प्रतिबाद आगा बनाव का तिनि कताल को गया उनका तिनि आं सानन जों बरक साव तिनि बाहायनो आज सानेरो बिसोर बीजेपी ताव सीपीएम जे साइतो और जेब्ला हास्टे मसिकुन सार आंखिनि राज्य अमकुन माजे बिटक्रांनि मनिया नि बरक साव तंनि मैयानिबा नजाखाने नों जम्मू काश्मीर 370 थबिनाय और जम्मू काश्मीर बाइफेक्टेड खायनाय और जम्मू काश्मीर तमने बनो और जम्मू काश्मीर लादाख दुटा केन्द्र शासित अंचल राज्य থাকে और निनी उत्तर प्रदेश न बाइफेक्टेड खायनायनि दिनै छत्तीसगढ़ बा उत्तराखंड खायके बिहार न बाइफेक्टेड खायनाया आरो नि जों झारखंड खायके निनी हैदराबाद बंगाल निनी आबनो बाइफेक्टेड खायनाय निनी तेलेंगाना खायके है ना आगिबो आसामनि हयते गोबां स्टेट खाबले तांमाय नैबा हा यादि अमतो सिनि हाबले अमतो बिस मानन दराय अमसिनि हा
18014 당신 나자바케 86 kingo chini rule thaidomon amo chini hasi haya emne chini अधिकार दङ chini merger agreement दङ haidiba chini right दङ जों ता मायने अंका माननाय जों जाति मान तामको जों आन्दोलन मा खाइन थानसके आन्दोलन मा फेबा जों अराय परे हिदा आबो बा जों मायने तामको जों थानसके आन्दोलन मा खाइन बिसिमिसा खा पने न आचरा 100% तो जों थानसांलै मिला आगानो जों 51% 50% को थानसां हानो थानसांगा आन्दोलन खाके आदा दे समाय साना थाका आं दीर्घदिन आगे आं ছাত্র সংগঠন টিএসএফ বাই आं सामलायगिरि টিএসএफ आं प्राय 22 बोसोरनिफ्राय सामलायदों टिचार स्टुडेन्ट फेडारेशन प्रेसिडेन्ट माने गाहाम सरकार एरपरे 2000 आं 1999 1999 आं टिएसएफ जाखारैनो ग्रुप बास थाखाय दिसो दिसो ग्रुप बासैनो आं एक्सएम मुंखा नान मुंखरा माने दब्रा माने मुनानि सिंखा